वेलकाम बेक माय इउटुब चेनेल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम स्किप खालामालाखिनो नायलांजोब। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आं सोलायबाय। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों सुबुरना बसुमतारी, मनिषा मुसाहारि, अनिलकार नार्जारि, प्रिति औवारि, दैदेन औवारि आरो देवबती नार्जारि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सानसुमा इस्लारि। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डायलगानो जादों सुबुरना। बेयो मोनसे बड' कमेडि रमान्टिक शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों सानसुमा इस्लारि। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङा, बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन गोदान गोदान भिडिअफोरखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोनाबो नोंथांनि गोदान भिडिअखौ आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ आंनि नैबे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो।